आंनि भिउस नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि MN फेमिलि चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय लोगोफोर। नै दिनै जोंना फिसाजो बिमा थांलायबाय मालाय बावखुंग्रियाव, आंहा राननानै थालायबाय जाम्बासो संनानै जानांगौ। नै बिदि एम्फौखौ जायोना जायाब्रा लोगोफोर? बोरबेला आं जायोलै खिन्थु नै गोथावथार। खिन्थु आं दा बिसोर फुजायाव थांनायखाय आं एम्फौ एनला जाथ'ला आरो जेबो जाथ'ला, मिरामिस जाथ'नोसै। बिसोर संक्रान्तियावसो सफैगोन, हाजो गाखोनो थांबाय एबारसोनो फुजाबो दं नालाय, खेराइ दं, बेहाय थांदों। आंहा हारसिं जाम्बा बायदि राननानै थादोंलाय, ना बेदर जाजायो ना माजायो। आलुसो होनोसै नै हारसिं नालाय। नुबाय फाग्लासोलै, हारसिंबाथाय जाया। आलुसो हानोसै, आलु लाब्रा संनानै जानोसै। जाया होनबायलै हारसिङै, नंगौना नङा लोगोफोर? थानोसै हारसिङै संनानै जानाया। जौ गिसि दं, हाबनोसै बेखौ। बैसागु बानायनोसै आं दिनैनो हारसिङै। लाब्रा संनोसै, हाबनोसै। गैया लोगोफोर, देग्लाय हाजो गाखोहैनो मोननाय नंलालाय। नै आलु हादां, हाजो गाखोहैनो मोननाय नंला आङो देग्लाय लोगोफोर। सिमोनथ' गाखोहैदोंमोन, देग्लाय गाखोहैनो मोननाय नंला। मालाय फिसाजोफोर बुरै थांबाय, आंलाय मा होननानै थांबावनो। मालाय थाहैखाबाय, फुजा गाबोन खेराइ दं नालाय, गाबोन मोनायाव बे खेराइखौ नायनो थांबाय आरो। माबानिनो जाहैबाय, मा होनो बे जोंनि धोरोमनिनो जाहैबाय नालाय, थांनांगौ होनबाय नालाय थांबाय मालाय। संनोसै जानोसै हारसिङै। बैसागु एसे दं, बेखौ माबा जौ गिसि एसे दं, आंथ' गोरान लोङा नालाय गिसि लोङो। बेखौ हाबनानै ना फात्ता गैयै उन्दुनोसै दा हारसिङै। बालायलाङोलै माथो संनानै जानोबो। बाङासिङा नागिरनानै फैनानै बाफैयो मावनो। उफाय गैया, खस्थ' खालामनांसिगोन। बिसोरबो ओरैनो थाङाखै नालाय, आलासि जानो थाङाखै, मोनसे फुजासो होनो थांदों नालाय, जेबो बुंनो हाला। खिन्थु आलासि जानाय मोनबा आं हगार हरामोन आरो, आलासि जाहैयाखै नालाय, बेनि थाखायसो हगार हरबाय आं। नायलांबाय थादो लोगोफोरनो, आलु हाखांबाय, संनोसै। दिनैनि ब्लगा संनाय खावनाय जानाय लोंनाय, हाजो गाखोहैनायनि भिडिअ होनो हानाय नंला लोगोफोर आङो। होगोन होनाया, बे फिसाजोआ खेबना लाबोनो नागिरदों। माखौ लाबोयो खेराइनि मानि बेखौ आपडेट होगोन आं लोगोफोर। नेनानै था, समबाराव होगोन। बिसोर समबारावसो फैगोन नालाय, समबार मोनायावसो होनो हागोन। 1 थारिखआवसो नुहैगोन लोगोफोर। आपडेट होनोबो बिराद गोबाव लायो, बानायनोबो बिराद गोबाव लायो, एडिटिं बानायनोबो गोबाव लायो। एकदम टाइमानो बेकार थाङो। इउटुबार जानांगौआबो, क्रिएटार जानांगौआबो, इउटुबार जानांगौआबो मामुलि नङा लोगोफोर। खामानिखौनो दोनथ'नानैबाबो भिडिअ बानायनांगौ जायो। भिडिअ बानायबाय थाबा, ओरै एडिटिं बानायबाय थाबा दस्रा खामानिया गोदोनानै थायो। बेनि थाखायनो एखमबा बुरिजों रायजालाय लांसै। साबसक्राइबार जाया, मा जाया, दाबो बेंक एकाउन्टआ होना मोना, दाबो साक्सेसफुल जाया माया, बेखौनो बानायबाय थायो मायो होननानै रायलायलांसै एखमबा बुरैया। मा खालामनो, जि खामानियाव नांथाबबाय बे खामानिखौ नांथाबना मावाबा बोरैथो देरहानो, नंगौना नङा लोगोफोर? ओंखायनो आङो
एखमबा बानायो एखमबा बानाया बिदि खालामबाय आं। ओरैनो सर्ट्स मोसालाबायनानैसो हगारो जादा जा ओरैनो इउटुबाल' थांनानै थाथोंसै होननानै। रायजाबाय थायोबा भिडिअ बानायनायनि दासिमबो साक्सेसफुल जाया। मालायफोरना थाखा मोनना बख'नानै जागुलायनो मोनबाय, नोंनिया थाखाखौनो बख'नो मोना, ओरैनो बेखार टाइम लसल' बानायबाय थायो होनना रायजाबाय थायोबा। ओंखायनो एखमबा बानायनोबो बालायलांबाय। साबसक्राइबारबो गैया, नायग्राबो गैखाया नालाय, भिउसबो जाया नालाय, आरो आंबो मोजाङै कन्टेन्टबो बानायनो हाया, कन्टेन्टबो लाबोनो रोङाबा। बेनि थाखायनो नायग्राफ्राबो बालायलाङो। आजिखालि मोजां बिदिनो माबा माबि कन्टेन्ट लाबोनायखौ नायला आजिखालि मानसिफ्रा। नंगौना नङा लोगोफोर? बे मानिबा भाइराल माबा जानाय, माबाफोर घटना जानाय बेफोरखौल' नायो। भाइराल जानाय मा जानायफोरखौल' नायो। दा खोथाथे खोथा नै बुंनो थाङोबा मा होनो, जोंना बै इउटुबार माबाया मा होनो एनिथिं एमजिआ दा बर्थमान गावसोरनो ससियेल मिडियाआव हगारना लाबाय। दा बिसोरखौसो हाइ फाइ भाइराल खालामना होलायबाय नै लोगोफोर, गावसिनि न'खर जानायनि काहिनि हगारनायखौ। बेफोरबायदियालाय जाखायो, नंगौना नङा लोगोफोर? काहिनिया दा मबाइलाव नुनाय मथेबाथ', मालायफोर हगारनाय मथेबाथ' सोरबाया हिन्जावखौ रायो, सोरबाया हौवाखौ रायो, सोरबा हिन्जावखौबो रायो, हौवाखौबो रायो। खिन्थु दाया सोरनाव दं, सोरनिया बांसिन हमदांनो मोना। बेबायदि जाबाय, ओरैबायदि जाबाय। न'खर जानायनि बेलायावथ' माबा मोनसेया दावराव दावसिया जाखाथारो। जोंनाबो जाबोदों गोदो, हाबा जाजेननायनिफ्राय बोसोरसेयानो थायाखै दावराव दावसि बुलाय बुसि जाबोदों। रावबो ओरै न'खर जानानै आं दावराव दावसि जाया, आं सान्थि जागोन होननानै रावबो बुंनो हाया लोगोफोर। नाथाय बिसोरनाबा मा खारननि थाखाय जादों बेखौथ' बुंनोबो रोंला, जोङो बुंनोबो रोङा, बुंनोबो हाला आङो। खिन्थु न'खर जानायनि बेलायाव रावनिबो न'खरा नांलाया खमलाया होननानै बुंनो हाया। नंगौना नङा लोगोफोर? हेन थेननि दावराव दावसिया जाबोखायोखि जाबोखायो। एखमबा फिसानिफ्राय, एखमबा जि जोमनिफ्राय, एखमबा थाव संख्रि बानलुनिफ्राय, एखमबा मैगं थाइगंनिफ्राय, एखमबा मानिबानिफ्राय बेफोरबायदि दावरावआ जाबोबाय थाखायो न'खर जानायनि बेलायाव। नाथाय बेफोरबायदि दावराव दावसि जानायफोरखौ ससियेल मिडियाआव हगारना लानानै, न'खरनि काहिनिखौ ससियेल मिडियाआव हगारना लानानै दा गावसोरनो नुफिनजोब्बाय। आरो बेराफारसे जोंना एनिथिं एमजि भाइया गावनो बेफोरबायदि न'खराव दावराव दावसि, सोरनिबा फाथैलाइ बिसिनाय, सोरनिबा खारलायनाय, सोरनिबा माबा भाइराल जानाय, बेफोरखौ जोंना बे एनिथिं एमजिआ गावनो दामोमोन। दा बिनि थाखायनो बयबो जमनानै थानाय बायदि जाबाय नामा। दा एनिथिं एमजिआ गावनि न'खरनि काहिनिखौ हगारना होनाय लोगो लोगो बयबो दामबाय माथो। मबाइलावनो नायबानो एनिथिं एमजिनि न'खरनि दावरावखौल' नुयो माथो। बाब खालि दावराव दावसि, सोरबाया हौवाखौ रायो, सोरबाया हिन्जावखौ रायो, सोरबा गेजेराव रायो, सोरबा बेफोरबायदि समादान खालामग्रा रायजो राजा गैया नामा, माबा गैया नामा होनलायलांबायलै हेन थेन। आयु जमनानैसो थादोंमोन खोमा मानसिफ्रा। सोरबाया होनो, मैयाना दाख्लैसो नुदोंलाय आं, सोरबा मारैबा नाममोनलाय बे हिन्जावा, गावखौ मालाबा एनिथिं एमजिआ रायदोंनो, थाब नांबाय माबाय होनलायनाय खोनादोंला। बाब माबा माबि मा भाइराल जाबाय थायो, भाइराल जानायानो जोबनो रोङा। बाब मा माखौ भाइराल खालामो, मा माखौ मायो। भाइराल बानायनाय माने बेनिसो लाब। जों भाइराल खालामग्रा, शेयार खालामग्राफोरनिलाय मा लाब? आंनिबाथ' बिदिसो बुंनो थाङोबा। बेहा भाइराल जादों, बेहा हाइ फाइ मालाय माबासो जाहैबाय, भिउस जाहैबाय, साबसक्राइबार जाबाय, माबा जाबाय, बिदिसो जायो। नंगौना नङा लोगोफोर? ओंखायनो आं रावखौबो बेफोरबायदि भाइरालखौबाथाय शेयार खालामा आङो। नांगौबा माबा मोनसे निउस, माबा मोनसे काहिनि,
मोजां मोजां घटना माबाफोर घटना जानाय बेफोरखौबा हले शेयार खालामो आं बेफोरबायदिखौ शेयार खालामा। बेखिनियानो लोगोफोर दिनैनि कन्टेन्टआ ओंखाम ओंख्रि संनांसिगौ नै ओंखायनो बेखिनियावनो फोजोबनोसै। नै ओंखाम ओंख्रि संनांगौ हारसिं संनानै जानाय सानजौफु मोनायो सानजौफु सोमफ्रांलायलांबाय मोनायो संनांगौ जानांगौ मेंबायबो भिडिअ बानायबाय थानोबो संनाय खावनायखौ बानायबाय थानोबो डिस्टार्ब मोनबाय बानायला लोगोफोर बेखिनि हानानै हगारनायावनो फोजोबनोसै आं। हारसिं संनानै जानाय बालायलाङो मेंनायजों जाबजों बे भिडिअ बानायबाय थानांगौबा आरो दा टाइमा थांलायगोन बेखायनो बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर। सोरबा नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना हो आरो चेनेलाव गोदान हाबदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला।